हेलौ सन्जित, मा खबर? मोजाङैनो दंबा? मोजाङै दंथ'यो दे बाजै। नै दं र' आङो नै रुम खाथियावनो दङ। नोंसोर गासैबो मोजाङै दंबा? गैया सन्जित, अबाव मोजाङै थानो। बांसिन गाज्रिसो जालांगासिनो। मा जाखो, बांद्राय जाबाय नामा रादाया? एसेबो मोजां मोनाखै? एसे मोजां मोनदों आगोलनिख्रुइ। आथिं आखाइफोरखौ एसे थर मोनग्रा जाबाय आरो। थेवबो सोलिनानै बिराद खस्थ' जादोंना। दा सोलिनोथ' एसे खस्थ' जागोनानो। रितु बाजैया एसेबो मदद खालायाखै? फैसा हराखै नामा थाइसेबो? गैया, अबाव हरनो। दा बेनिफ्राय रादाया मा? एसे जनो हानाय गसंनो हानाय जाबाय नामा? एसे जेनेबा माबा नांगौ आरो हेल्प नांगौ जायो। दे हामगोन दे, बेबायदिनो लासै लासैनो। खमानि बेसेना बेबायदिनोखा, लासै लासैसो हामखायो। लोगो लोगो हामाना, सम नांगोन आरो। डक्टरा बुंखादों माथो। टेनसन लानाङा दे, हामलांगोन। सन्जित, जोंफोर गाबोन गामियाव थांफिनसिगोन। मा? गामियाव थांफिनसै? मानो? थांफिनसै आरो सन्जित। बेयाव थांना थानानै जेबो राहाखौ नागिरनानै मोनाखै। खस्थ'नो बिराद खस्थ' जादों। आइयाबो दोनलानो गामियावनो थांसै बेनिखायनो। ए दे थां होनब्लालाय बाजै, माथो होनबावनो। जेराव मोजां बेयावनो थांदो आरो। जेराव सुबिदा मोनो बेयाव। नोंसिना समाबो गाज्रि सोलिगासिनोलै। र' बेनिफ्राय नोंसोरखौ गाबोन माबायसा थांनो, माबायदि थांनो नागिरदों नोंसोरो? रितुआ थांनो होदों नोंसोरखौ रादायखौ लानानै? ने गावबो थांफानो नागिरदों? नङा। औ रितु बाजैया एसेबां थाबनो मानिबाय? औ बेखौनो लानानैथ' आं नोंखौ फन खालायदों सन्जित। जों गाबोन थांगोना रितुनो जेबो खिन्थायाखै। सिरि सिरिसो थांनो नागिरदों। मा? सिरि सिरि थांनो नागिरदों? औ सन्जित, सिरि सिरिसो थांनो नागिरदों। जोंफोर मिन्थिखागौना बियो लांनो होनाय नङा होननानै। आइया दोनथारलानो। आरो मा होननो दा, माबोरैबा परिस्थितियानो गाज्रि जानानै दंना। बेबायदि खालायनाया मोजां जागोन? मोनथिला सन्जित, मोजां जायोना गाज्रि जायो। थेवबो दा लाना थांथारनोसै। बेयाव दोनला बेखौ। बियो नायनाय माबायदि हिन्जाव। एसेबां सम जाबाय, मान प्रब्लेम जानानै दङ। गावहा एसेबां फैसा थाखानि मालिक, गावनिबोथ' हौवा। जेनेबा आं बियाखै देनाय, आं गावनो खस्थ' खालामनानैबाबो, जि खालामनानैबाबो आं बिखौ नायगोन। थेवबो गावनिबोथ' मोनसे दायथ' दंमोन ना। बियो गावनि हौवाखौ नायनो फैनो। फैया होननानैनो आंनि न'सिम गाफैयासैयानो। आरो फैसाबो थाइसेबो हराखै। बेफोरखौनो रागा जोंनानै दंना आइयाबो आंबो। सोरबा मानसिया बेबायदि जायो नामा? बेमार समावबो बेबायदि रागाफोरखौ दिन्थिबाय थाबा जायाना, नङा होमबा? औ, मानि रागा बेफोरलाय? रागाया रागा एक्सट्रा, आरो बेमार समाव मानसिया बेफोरखौ सानबाय थानाङाना। दे नोंसोरबो बेखौनो सानदोंबालाय थाहैदो गामियावनो। नोंसोरबोथ' आरो मायबा मोजांखौसो साननानै थांनो नागिरदों, नङा होमबा? दे थां। बेनोथ' दा नोंखौ बेखौ खिन्थानोसो फन खालायदों आङो। जों थांगोन नालाय। बेनिफ्राय नोङो रितुआ फन खालायब्ला जेबो खिन्थानाङा। जायगाफोरखौबो जेबो खिन्थानाङा, जेबो माबाथ'नाङा दा दे। उनाव रादाया हामब्ला गावनो खबर लाखागोन, माबाखागोन, थांलाय फैलायथ' जाखागोन। जेनेबा बेखौथ' आं गारथारनोबो होआखैना। दा बेमार समनि थाखायल'सो आं बेखौ लाना थांनो नागिरदों आंजों आइजों। दा नों जेबो खिन्थाथ'नाङा दे। आबै, जों अबाव थांनो नागिरदों? न'आव। अबे न'आव? गामियाव, गामिनि न'आव। बावगारबाय नोङो? आरो थांबावगोन बेयाव? मानो थांलाय फैलाय? होमब्ला आंनिया स्कुला मा जागोन बेयाव? आंनिया माथो बुरजा मानि लोगो जादोंमोन। हो आबै, मा खालायगोन दा? आं बेयाव थांनांला होनबा अबे स्कुलाव थांबावगोन? गामियाव थांलायसिगोन आरो। गामियाव स्कुल दङना। आगोल जि थाङोमोन नोङो, बेयावनो थांलायगोन। मानो सोलाय? औहाय आबौ सना, सोलाय जाजोब्बाय। नोंनासो फरायनाया जानांगौ बायदि जानायानो नंला खोमा दा। बेयाव थांहां बेयाव फैहांआवनो गथ'नि फरायनायासो गाज्रि जाजोबसिगोन दा। सना राजा, बे खेबसेयावल' दे। बेल' आरो फैफिनखाला। जेसेबां जाबाबो, जे जाबाबो फै दा। जों टाउनाव फैखाला आरो न'निफ्राय जेरावबो फैफिनखाला। गामियावनो फरायखासिगोन जोंहा दे। गामियाव? स्कुलाव? गामिनि स्कुलाव? औ, गामिनियाव। बेसेरा गथ'आ दालागै थाखोनै मोनलाय लांसिगौमोन। थाखोसेखौनो बारनो हाला दाबो। थांहां फैहांनि थाखायनो साला। बे बिफानि थाखायनो जाजोबदों गासैबो। मा? नोंसा आफानि थाखायनो जाजोबदों होनदों आङो बेफोरखौ गासैखौबो। आगोलनो आंनि बाथ्रा खोनासंनायबा बेबायदि जानायानो नङामोन खोमा। आगैयालाय? आंनि आगैया? नों जि बुंदोंमोन आंनाव आगै दङ, मादै दङ। अबाव आगैया? आगैया थाङा जोंफोरजों? थाङा, बिसोरा मालाय न'आव दंखायो। मानो? आंनो आगैखौ नांगौमोन आबै।
नांगौबानो मोनगोन। नांगौ आगैखौ। थै जाम्बा नाङा। मालाय आगै लाङा दोहोनिथार जोंफोरखौ मुगैयोसो सिनायखौनो मोना। नोंखौ आगै लानो होगोन। मुगैयो? जेबो नङा दे जेबो नङा नों बेफोरखौ दा जेबो रोंनाय जायाखै। थांदो। उन्दुहैदो थां। सम जाबाय बेसेबा गाबोन फुङावनो सिखारनांगौ 4टा बाजियावनो। नङा 4टानि सिगां सिखारनांगोन। 5टायावनो ट्रेन दङ मिथिबायना? थां सना राजा थां उन्दुहैदो थां। इसोर नोंनि अननायाव थांनो ओंखारथारबाय जोंफोरो। आरो जेबो खैफोद जानांला दे इसोर। जेने जों गामियाव मोजां सहैयो आरो जों जेरावबो फैनांला। बेबायदि खैफोदखौ नांला आंनो। मोनजाबाबो थानांसिगोन। बिहामजो जाबाय जि खन्नायफोरा? आयै जियानोथ' माइबा बुरजा माने माइबा दंसोयो। माखौ लानो माखौ मानो जाजोब्बाय आङो। लांख'नोनो हानाय नंला खोमा। दंथ'र' बुरजा मानि दालाय माथो खालायबावनो। लांख'नोबो हानाय नंला दा। मा खालायनोहाय एसेल' लांनांसिगोन खोमा। औ दालाय माथो खालायबावनो दोनलांनांसिगोन आरो हायैखौलाय अबाव। थाथोंसै दे। नोंनिया जाबाय सोनाया? जाबाय आंनालाय बुरजा गैखायाना। मारैसो जानाय नंला बायदि मोनबाय आङो। फुरथिद्राय जाबाय। मारै जागोन दे होसिनबावनाय। गारि थानायबाथ' टेनसन गैयामोन लांजोबनो हागौमोन जिफोरखौ। दा फुङावनो गारिखौबो मोननाय नंला थफ्लायानो बुरजा जाखाबाय। आरो एसेबां दामि बुस्थु बायबाय बेयावनो गालांजोबनांसिगोन। दुखुसो मोनजोबबाय आं बुस्थुफोरखौ नुनानै। ओरैनो थांगारजोब्बाय बे बुस्थुफोरखौ बायनाय फैसाफोरा। बिनिख्रुइ जेबो बायालासिनो बे फैसाफोरखौ दोननाय मोनबानो खामानियाव फैगौमोन खोमा। माथो खालायबावनो आरो। औ आयै एसेबां मोजां बुस्थुफोरा। सफाखौबो बेबायदिनो गालांनांसिगोन। इमान अन्थाव बाथावनो मोजांथारमोन। आरो बिसिनाफोराबो सफार' आरो बै गेसआ आयौ अन्थाव बाथावनो गद्रेसाबो बोसोरसेयानो जायासै मास मोनब्रैफोरल'सो जाबाय खोमा बायनाया। ओरैनो थांगारजोब्बाय फैसाफोरा अन्थाव बाथावनो। बेफोरखौलाय दा माबायदि लांबावनो। है बे फैसाफोरा दै बायदिसो जाजोब्बाय। आं बेनिखायनो बुंखादोंमोन बेफोर बुस्थुखौ बारा मोजां दाम होना बायनानै लाब गैया होननानै। थांफिननांगौबो जानो हानाय माब्लाबा होननानै आं नोंखौ बायनो होखायाखैमोन। दा ओरैनो थांगारजोब्बायना फैसा माखासेयासो लसनो। सोर सानदोंमोन आयै बेबायदि जागोन होननानै। आंलाय माथो फैथारबायानो। आबाखौबो स्कुलावनो बेयावनो होबाय। बेयाबो बेयावनो फैसा खामायनानै जेरैयाबो बेयावनो थासिगोन सानदोंमोन। सोर मोनथिगौ दे आयै बेबायदि जागोन होननानै। बेनोथ' जाबाय आरो दे उफाय गैला दे आरो। बेनिफ्राय र' बिहामजो नै रादायनि बै मेडिकेलनि सार्टिफिकेटफोरा बेफोरखौ सोनानै लादोंना नोङो? बावगारगोन आरो उनाव बेफोरखौ थालांबा बेसेबा प्रब्लेम जागोन। सोदों आयै आङो बै मोनसे बेगाव सोदों। बेखौ सोनानै लाखा। बे खालिया दंबावोना गांसे? औ गांसे दङ। मानो मायबा सोबावगौमोन नोङो? औ बे गिदिर बुस्थुफोरखौथ' लांजाखाया। थेवबो आङो बै सिंनि बुस्थुफोरखौ खायसे लाना थांगोन आङो। आयौ कापफोरा बेसेबां मोजां। प्लेटाबो खांसिफोराबो थोरसिफोरा गिलासफोरा बेफोरखौ लाना थांगोन आङो। आरो कुकारखौबो गंसे सोना लांगोन आङो बेगावनो। कुकारखौबो सोगोन आरो नोङो थोगोन आं सोनो रोंगौ ना माबायदि सोनांगौ। दे होमब्लालाय सो। बै गद्रेसायाव दंथां। गद्रेसायाव ना? औ गद्रेसायावनो। मानो ओरैनो थांगारहोनोहाय एसेबाबो लांथारगोन आं। इसेबां फैसा होनानै बायनाय बुस्थुफोरखौ गिदिरफोरखौथ' लांनो हाखाला। बे कापफोरखौनो लांगोन आंहा। आइयाबो दे आयै सिखारदो 2टा जाबाय। बिहामजो औ सारि मोनना दंखायो आङो। ए सिरि मोनखादों? उन्दुखौनो लाङासै आङो। आयै आंबोथ' उन्दुखौनो लांनो हायासै। गिनाय मोनबाय दं आङो मा जागोन होननानै। आयै 3टा 3:30 थांसैना ओंखारनानै 5टायावनोथ' दङना ट्रेना। अबावबा सहैख' हायाबा ने? औ बेखिनि समावनो ओंखारलांसै 3:30फोरावनो। मोजांसो जागोन रावबो नुखानायबो नङा। औ आं दुगैनोसै होनबा आयै। औ दे थां दुगैथां। आंबो नै सिखारनोसै। इसोर माबा थांनो गोनांखाय दुखुबो मोनदों आङो। बिखाखौ गोरा खालायनानै थांनो नागिरदों दिनै। थेवबो आंबो गोसो सिं बिराद दुखु मोननानै दङ। जेनेबा मोजांबाबो गाज्रिबाबो बिबो हिनजावमोन ना गथ'बो दङ। दादि उफायबो गैया मा खालायनो आं आरो गिबियावनो आंनि फिसानि बाथ्राखौसो सानग्रोगोन ना। दे जाय जासिगोन दे खाफाराव जा लिरनाय दं बेनो जासिगोन। मा जाखौनो मा ट्रेनालाय दाबो सफैला? मोनथिया आयै मा जाखोथाय
पासथा बारलायलांबाय माथो ट्रेनानो फैयासै दाबो मा दिनैसो पासथा बारलायलांबाय दिनैसो ट्रेना फैयासै बेलाय नों मोजाङै सोंदोंना सोङाखै पासथायावनो फैखायोना फैखाया होननानै फैखायोना फैखायोना आयै सानफ्रोमबो पासथायावनो फैखायो दिनै मानो लेट जाखोथाय जेथिंबो जारलायानो जोबा थांनाय बिहामजो थांनाय खेबसे सोंना फैबाव थांनाय खैथायाव फैमारगोन आं सोंदोंमोन अबावबा एसे लेट जादोंनो सोंदोंमोन बेसेसो गोबाव जागोननो 1 घन्टासो लेट जागोन होनदों मा 1 घन्टा लेट जालायखो बेलाय आयै गुबुन गैबावला बे पासथानियानो बिनि उनाव 9थायाव दंबावो गंसे ओमफ्राय बे दा फैगोना 6थासोआव मोनफैगोन होनदों जारलासो बिसोरजोंबो जेबो गेरेन्टि गैया देनाय मा जायो नायनोसै आरो माथो खालायबावनो बे ट्रेनाबो दिनैसो बेबायदि जानो मोनबाय साननायफोरानो जाफुङा फैबाय दं होननानै बुंदों आयै देनाय खैथासोआव सफैयो फैयाबालाय आरो माथो खालायबावनो